इउपिपिएलनिफ्राय गसंनाय लरेन्स सारखौ जोङो माने जों सापर्ट होनाय जायाखिसै। जोंनि बे क'क्राझार समस्तियाव जोङो सानै बिजाथि दङ। मोनसेया जाबाय इउपिपिएलनि, मोनसेया जाबाय बिपिएफनि। दा जोङो जोंनि समस्तियाव, जोंनि बे सालाकाथि समस्तियाव जोङो बिपिएफनिनो बिजाथि मुस्रिमा सेवलि महिलारिखौनो जोङो सापर्ट खालामदों। मानो होनोब्ला जोङो जोंनि ओनसोलाव बिपिएफआनो सरकारखौ सालायगासिनो दङ। दा अबसे नंगौ जोंनि खाथिनिनो लरेन्स इस्लारियाबो बे इउपिपिएलनि, नाथाय माखासे बिथांखौ गाज्रि मोननायनि खारन दङ। मानो होनोब्ला बिथाङा थांनाय 5 बोसोराव एमएलए जानानै जोंनि ओनसोलनि रायजो राजानि जेबो मावनाय जायाखै। बरन्स थांनाय 2 बोसोरनि सिगां जोंनि ओनसोलाव गोबां बारहुंखा जादोंमोन, सारअन्थाइ गोलैदोंमोन। बेफ्राव जोङो खाथि खाला थानाय दुखिया मानसिफोरनो जोङो एसे अनसुंथाइ होनो हायोब्ला मोजांमोन होननानै जों बिदोंमोन। नाथाय बिथाङा बेखौबो होनो हायाखै। बियो त्रिपाल गांसेबो होआखै, गरिबफोरनो जेबो अनसुंथाइ होनो हायाखै। दा बेनिखायनो जोंनि बे ओनसोलाव जोङो माने इउपिपिएलनिफ्राय गसंनाय लरेन्स सारखौ जोङो माने जों सापर्ट होनाय जायाखिसै। जोङो दा जोंनि बे मनसरगाव सिटआव जोङो माने मुस्रिमा सेवलि महिलारि बिथांखौनो जोङो माने गोबां भटआव जोङो देरहाहोगोन। जिहेथु रायजो राजाफ्रा दिनैनि बेलायाव जोङो नुनो मोनदों जोंनि बे बिपिएफनि खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै गोबां लोब लोब ओंखारबोदों। इउपिपिएलनिफ्रायबो गोबां बिबान मोननाय मानसिफ्रा जोंनाव बाहागो लागासिनो दङ। दा जोङो मोनसे थांखि लाबावदों जे जोङो बिथां सेवलि महिलारिया जुदि देरहालाङोब्ला जोङो माने बिथांखौ जोंनो आसाम स्टेटआव केबिनेट जोङो एकदम बिबान जोङो मोननो हायो, बेखौबो जोङो थांखि लादों। जोङो आरो जोंनि बे सालाकाथि ओनसोलाव, सालाकाथि ब्लकआव जेसेबां हायो जोङो माने बिथांखौ जोङो देरहाहोनायाव जोङो मैखोमै जों बाहागो लागासिनो दङ। बेथ' बिराद मिनिथाव बाथ्रा बियो। दा बिथांमोनहा इउपिपिएलआ माने 17 बोसोराव हाग्रामा सारखौ जेबो मावाखै होननाया एसे मिनिथाव। मानो होनोब्ला जोङो नुनानैबो मेगन खाना बायदि बिथांमोनहा बुंगासिनो दङ। मानो होनोब्ला जोंनि नैबे देबोरगाव ओनसोलावनो जोंनाव CIT दङ, इउनिभारसिटि दङ, मेडिकेल कलेज दङ। दा बेफोरखौ नुखोना नुदिया बिथांमोनहा? दा बेफोर सोरनि मावनाय? लामा सामा जोंनि बे गामिफ्राव हाबनाय लामा सामाफ्रा गोग्लैसोनानै दंमोन, दलंफ्रा गोग्लैसोनानै दंमोन, हाब्रु हालाजों जों थाबायनाङोमोन। दिनै जोंनि BTC सरकार जानाय लोगो लोगो जोङो माने मोनसेबो जोङो हाब्रुजों थाबायनांला। जारनि फलाव जोङो माने अन्थाइ साजों CC लक मोनबाय, जोङो माने ब्लेक टपिं मोनबाय, जोङो दुब्लियाव थांनाय लामा पर्यन्त जोङो CC लक जाजोब्बाय। दा जोङो महिलारि सारखौ जोङो गाज्रि बुंनो हाया। जिहेथु माने जोंनि बे ओनसोलाव सोर मावदों सोर मावाखै जोङो मिथिजोब्बाय। दा बिथांनि बेबादि मोजां हाबा मावनायनि थाखाय माने लोब लोब मानसिफ्रा दिनै माने जयेन लागासिनो दङ। आरो जोङो नैबे MLA इलेक्सनाव सेवलि महिलारिखौ जोङो बिपुल भटार एखेबारे गोबां भटाराव जोङो देरहाहोगोन, एखेबारे सियर। दिसपुराव थांथारनांगौ आरो जोङो बेखौ जोङो नाजाथारगोन। आरो मावनाया मावाखैथ' जोंनि ओनसोलाव जों जेबो नुवाखै। जोंनि बे एरियायाव जिहेथु माने जोंनो लरेन्स समस्तियावनो गोलैयो, जेबो गैया। फैया जोंना खाथिथार मोनसोर गामिजों लावरिपाराजों 1 किल'मिटारल'। जों नुफेराखै।
फैया खबरबो लाफैया खबर लाया मा नांगौ मा नाङा गैया जेबोबो मोनाखै मोनाखै थेंक इउ